जोंसो गाखोनो आलाबो बावखौबे नोंबो थाङा हो आयु जानाय नङाहाय ओरैनोबा आंहा एखे निउसखौ नायनानै बोरैबा मोननानै दंथारो बिखा बिख्लोफ्रानो बोरैबा जाजोबनानै दंथारो आरो बेवहाय बिख्लोआनो जलायहां जानानै थानायाव आरो बेफोरबायदिसो खालामबावदों बे फाग्लाया गाखोनाय सिगां सेलफि लागोथारनालां मायदिबो ओरैनोबा दाखालि बेरफ्रुनाय मानाय नुलाबाय थादों बेरफ्रुनायनि गाखोनायनि सिगांनो सेलफि लाखोथारनां उनाव आंखौ मोननायनि माबा मोनसे जायोब्ला फेसबुकआव आपलड होजोबनानै दोनथारनांगौ माबा मोनसे जायोबा जुजाया नैबेजों फैदोंमोन होननानै मोनथिनायनि माबालै आनै मोनथिबाय सेलफि लानो नागिरदों दाना बिरखं जाजोबा बेरफ्रुलाबायनाय नुगासिनो ना मारैबा गाज्रि जाना बायलाय थैलाबायनोबो हागौना ओंखायनो थैनायनि सिगां एसे सेलफि लागोनानै फेसबुकआव आपलड होनोलां माबालै माबा जाग्रा लोंग्रा गरमाव जानो होनानै एसे माबाथों बै खाथिनि माबानिफ्राय बायगासिनोब्रा ओमफ्राय आफायानो मिथिबायना आफासो लांफैदोंना जोंखौ आफायानो माबादों मिथिबाय प्लेनजोंसो थांफिनोनो आफाना मिथिं दं दे आब'मोन थौदो नामा गाखोनानै थाबनो थांनोसै टाइमाबो गैथारला नै माबा 20 मिनिटल' थासै गिनानै जोंहा बिख्लोफ्रानो बोरैबा गेब्रुहां जालायनानै दङ आरो नोंहा बेजोंसो लांफैबावदों आंथ' नोंखौ फुरावनो होनखाथारदोंमोन ट्रेनजोंसो थांगोन जोङो होननानै आयै आब' गंसेया बोरैबा बेरफ्रुबाय गासिबो बेरफ्रुआना थौदो माबाजोंनो थांनोसै जोंहाबो बिरखंजारजोंनो थांनोसै थाबनो माथो इसिबां गिबाय थाखोब्रा नोंसोरलाय थौदो दे जेबो जाया बिमा थांनो रोंथारगोनसै नोंसोरो दे बिदिब्लालाय साननै लायोना सानथाम लायो ट्रेनजोंनो थांथारनोसैहाय दरखार गैथ्रा गामास्रि आयु फाग्लि माहाय थांखो बियो खोनासङा माथो खोनायाबो गामास्रि फाग्लि आंखौहाय थांगौ र' माबा होख्रा हरबाय थायो सान्दुं गोसाफ्राव र' बाल थांगौनै अमा आदार होगोनदां बालि जालासो मोनबायहां हाजिराबो मोना नालाय उफायानो गैथ्रा गावबागाव हारसिं गायनानै खस्थ' खालामाबानो जाला मानसिफ्राबो माबायदि जालांगासिनोथाय माबा हाजिरा होननानै बुंहैबानो दरखार गैयाहाय थाङाहाय एफा सान्दुं गोसाफ्राव मोखां फुजोबगोन मा फुजोबगोन बेफोरबायदिसो होनहरो माबा लासिंसिंसो फाला बदल गायनायसै होनबाबो गायनो फैबावासै मा खालामबावनोथाय मानो फांखा लालाबायनानै फैनायखो नोंलाय गोदाव सोरावनो
खाथियावसोखा मोनथिबायना एखेबारे मा जायो जाथारथोंहाय आं मिथिया बिसोरो मारै मा खालामनानै होयो एफा सान्दुं गोसा माइ गायबाय थानो हायाहाय आंथ' मोनथिबायना सासेखौनो नोंस्रानिखौ नङाबा जोंहानिखौ साथा हमनो होनांगौ आरो सासेखौ फांखा लागाय होनांगौहाय दरखार गैथारहाय एफा खस्थ' गायनो हायाहाय जोंबो गावस्राबो हालेवाखै मोसौजों अबेनिबा मोसौजों हालेवालासिनो ट्रेक्टरजों हालेवनानैसो होदों जोंबो मिथियाहाय जोंबो उननि बोसोरनिफ्रायथ' जोंथ' माइखौनो गायला जोंबो मिथिबायना मेचिनसो लाबोथारनांगौ बिसोर सानैखौ आयु नङाथाय माथो थौदो थाबनो थांथारनांगौहाय एसे नै बोथोराबो खावसे जोमै दङ ओरै खावलासेथिं माबाबा साइक्ल'न जाबायबायो खोमाहाय दार मासथिनि मा माइ गायनाय जाखोब्रा बेलाय मुगै सुगै साथा हमलायनानै होनांगौ बेफोरबायदियाव जों गायगौमोन ना आयु देलाय मानो बेफोरबायदि सान्दुं गोसायावलाय मानो बखिबाय थादों देलाय बेफोरबायदि नङाथ' हौवाफोर गायनाय माइया मालाबा खमबो थायोनो ओंखायनो जों हिनजावफ्रासो गायथारनांगौ नै मिथिबायना बे सोरलाय खोन्थाबायनाय हौवाफोर गायनाय माइया थाया होननानै माथो गोदोनिफ्रायनो जुग गायबोगासिनो जों हौवा जाथिफ्रालाय बेयावलाय माथो माब्लानिफ्रायलाय बेफोरबायदि खम माबाग्रा फिथाइ थायफैग्रा जाखो माथो फिथाइलाय मोजाङानो थायो आयु मारै हमदों बाल साथाखौलाय बेफोरबायदि खोख्लैनानै होबालाय मारै गायनांगौ जाखो माइखौलाय आखाइफ्रा सालायलांबायलै साथायाबो इसिबांबा गिदिर मारै बेफोरबायदि हमनानै होबाय थानो हानांगौ जाखोलै बडिगार्डसो सानखो ना माखो आंखौ हो बडिगार्डसो सानखो ना माखो आखायानो साजोब्बाय आंना बाबरे बाब ओमफ्राय सासे फाग्लायालाय माहाय थांखो मा दासिमबो मोनफैया गरमानो हाथारलासो आङो ओमफ्राय मानो दासिमबो मोनफैया जाखो बियो आयु कारेन्ट जयन होनो होननानै थांनायनिबो फांखा लाबोनांगौआनो दाबो मोनफैया मारै जाबोनांगौ जाखो दे आयु गैलाहाय नै गोलोमनानै बोरैबा मोनजोबथारबाय आं फिट नाहां मोनलायथारबाय आं ओरैनोबा बिराद हाइ प्रेसार जायै गोग्लैदोंनो दा हाब्रुफ्राव गोग्लैबायबा मा जानांगौ जोंहा नङा होमबा गोमोस्रि नांदों दा बारा नांदों नांनायालाय नांदोंमोनहाय एसेल'थार माबा हनै माबा गिदिर हाया जाथारबायहाय माइ गायग्रानो जादोंमालाय बिसोरो हनै माबा थैनायखौसो गिबावबाय माबा फिट नांनानै गोलैजानो गिनायखौ नुवाखै मा होनबावनो सानदा बिसोरखौ मा होनबावनो थैनो गोनांबा जेरावबो थैखायो मिथिबायना नोङो ओरैजाय बेरायहैलाबायबाबो अबेबा थान्दा जायगायाव बेरायहैलाबायबाबो हनै काश्मीरफ्राव बेरायहैलाबायबाबो टेररिस्टजों बुथारजाखायो आरो एखेबारे नों अबेबा थांनो गोसोबाबो हनै माथो एर'प्लेनफ्राबो बेरफ्रुलागासिनो ओमफ्राय हनै गारिजों थांबाबो गारिजोंबो माथो एक्सिडेन्टआनो जोबा ट्रेनजों थांबाबो माथो ट्रेनानो बेरसालाबायखायो थैनोबा जेरावबो थैखायो मिथिबायना थैनोबा जेरावबो थैखाथारो बेखौ इसिबां गिनानै लाब गैया मिथिबाय थैनोबा नोङो नोंनि सिथ्लायाव सौथुनानैबाबो थैखागोन नोङो आइया नंगौथ' नों खारै खोथाखौनो होनथारदों ओमफ्राय जोंनाथ' दिनै आइमोना फैफिननांगौमोनलै एर'प्लेनजों मा जाबावनांगौ जाखोलै ओइ फाग्ला मा बेसेबां टेनसन खालामदों मालाय फैयानो माबा ट्रेनजोंसो फैफिननोसै बेफोरबायदि होनहरदों ट्रेनजों न'आव फैथारालाय गावस्रा बेसोर सानैया आं हालालै हमथानो हाला इसिबां बोरै नै फांखाबो फैबावबायसो मिथिबायना आयै फांखायाबो बुदलाबाय थानो नागिरो बेलथानांगौबासो साफायाबो माथो नै जालालै बे साफा दख'नाखौनो लायदो नामा दख'नाखौनो खागदावनानै साइकेल खालामनानै होनोसै नामा माइ हानायाव जेरै बेफोरबायदि खालामो बेफोरबायदि दार मासदिनि बिसोरनि माइ गायनायखौ बिराद खस्थ' नुबायलै आङो बिराद झामेला मोनबाय आङो जामेला मोनदोंसो होनदों जोंहा खस्थ' मोननायखौ नुवाखै नामा नोंसोरो जोंहा खस्थ' मोननायखौ नुवाखै नोंसोरनो फुङावबो संना जाहोनांगौ आरो मोनायावबो संना जाहोनांगौ ओमफ्राय माइखौबो सानसे गायनांगौ नामा जोंनो माथो खालामबावनो आयौ बे फाग्लियाबो दाबो मोनफैया माथो हस्पिटालाव रिपर्ट लांनो फैनायानो एफा गोबाव जायो फाग्लिना मा खालामखैनो बियो ना अबेबासो गेलानि खालामहैलायबाय बे फाग्लिया डायलग मारिहैयाखैथ' एसे सिङाव हाबहैनानै बे फाग्लिया हुदायानो गाज्रिखाहाय बेना नागिरहैनांसिगोनसो बायदि मोनबाय आङो हाय बिनानाव नोङो दसे जिरायथ'लाय आङो थांनानै आंनि लोगोखौ नायस'हैनो मानो दाबो मोनफैयासोथाय बियो फाग्लिया जौसार नों मानो आंखौ बेफोरबायदि खालामखो नों मानो आंखौ बेफोरबायदि खालामखो नों बेफोरबायदि खालामबायबा आं मारै बेबा सान्थि थानो हानांगौ जाखो आं मारै सान्थि थानो हानो संसार नों आंनि मोखाङाव नुजाफैयासै नों गावनि फिसानि खोथाखौथ' साननांगौ ना आयौ बाला मासे भयामखौ
भयानक दंफांमोन बिलाइ दांनाय लोगो लोगो एलार्जि जाजोबखादोंहाय आंनाथ' फुजा जोंनि थेने हस्पिटालाव फैगौनानैसो देरहानाय मोनलायथारबाय आङो नङाबा एखे खर'निफ्राय आसुगुर बिजौसिम आथिंनि आसुगुर बिजौसिम मानजोबनाय मोनबायमोनहाय आङो बालनि बेखौनोहाय मिथिबायना आरो जोंहा गामियाव थांबावनांगौसो आयु लुदुमि बोरैबा मोनजोबथारबायहाय आङो गरमाव आयै बालनि बिबार लानानै दोननानैबो जारलासो मोनबाय आङो बे आइजो पार्टिनिबाथाय एखेबारे मा खालामबाय थायोफाय बे बालसो रागा जोंनो ओंखारबाय आं बे रायदोंमोनखौबो खालि माबा मोनसे खालामबाय थागोन बिसोरो गामियाव गन्दगलनो आं बिराद रागा जोंनो ओंखारबायहाय आयु बाना मा जालायखो खोनाबायना मा खालामनो रायदोंमोना मिथिबायना बिबारिनि ड्रेसखौ मालाय बिबारिया एकदम माबा सुरिदार गानना माबा गाननानै थांदोंमोननो बियो ओमफ्राय बेखौनो माने बिसोरो साथाम सेंग्राफोर बेंनानै दख'ना गानैनि एखेबारे बेसिजोबनानै होदोंनो ड्रेसखौनो ओंखायनो दा आइजो आफादाव हनै बिबारिया माबा केस होदोंनो ओमफ्राय बिनि केसनि थाखायनो सानाव हनै आंहाबो बिराद जारला मोनबाय आङो बिसोरनि आखलफोरखौ मा खालामनानै लाबाय थायो आयु मालायनि ड्रेसखौलाय मानो बिसिनाव बायनांगौ जाखो सिख्ला मानसिनि ड्रेसखौलाय आखल होनायानो गैथारलाहाय बिसिना मा मावबाय थायो बिसोरो आयु बेथ' आया बिउटि नों बेवहाय हस्पिटालाव हारसिङै माबाफोर जालायबाय नामा ए फुजा नोङो नङा आं न'आवसो फैदोंमोन आयु रुफा मेडाम नों बेवहाय ए औ नै ओमफ्राय नोंसोरलाय बेवहाय माने माबोरै मोनफैखो माबाहाय माबा हनै माबा एखेबारे दंफां माबा माबि माबा खालामनो जुजाइमोननि हम एसाइनमेन्ट माबा माबि खालामनो इंखुरमोननि माबाबो फिल्सटारियाव थांफादोंमोन जोङो माखौ दांनांगौ माखौ दांफ्लांनानै लाखो हनै मोदोमानो मानलाजोबनानै सिथर जालाजोबनायखाय हाखु दाखु हस्पिटालाव खारबोनांदों जोङो ओमफ्राय नोंस्रालाय मारै बेवहाय लोगो मोनफैखो माबा हनै हर गेजेराव लामायाव गाबबाय थानाय नुनायखाय जोङो बोरैबा माबानानैसो लाबोफ्लांदों एखो जोङो ओमफ्राय बेखौनो देहाया बोरैबा जालांथारनायखाय जोङो बेखौ लानानै हस्पिटालाव चेकआप खालामनो फैदों आरो दे होमबा नोंसोर थाथ'दो खोमा ना आङो माबाखौ बिउटिखौ लानानै एसे फर्मेलिटिफोरखौ कमप्लिट खालामहैनो हस्पिटालाव र' आयु मा जाबाय थायोहाय बे बिउटिनि जिउआवबो आं आसरितसो मोनबायहाय बेखौनोथ' सादों आङो रुफायाथ' होलाङाखै जाहैबाय माथो हर गेजेराव लामायावसो गाबलाबाय थादों होननानै आयौ गिथावथावहाय मा आइजो मानसि मानो बेबायदि हर गेजेराव लामायाव गाबबाय थानांगौ जाखो बियो माबा मोनसे जाबाय बायोबा